खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 6 मे 2021 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जानांनोबो हागौ। सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनि जानो हागौ। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव एना एनि फैनो हागौ। समाजाव लाजिनांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। आगानफ्रामबो गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरा जोबोर आला खाला जागोन। बृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव उनदाहा आरो जिंगा फैगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव गोबां खहा जानांनोबो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोसोखौ जोबोद लोरबां मोनगोन। गियाननि आंखाल नुजागोन। सोरबा आंगो लोगोआनो गोसोआव दुखु होगोन। सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोद गुलाय गुजाय मोनगोन। गुबुनखौ फोथायनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। आयनिख्रुइ खरसाया बांसिन जागोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबांबो जागोन। सोरनिबा सायाव जोबोर रागा जोंफ्लांगोन। गोसोखौ हमथानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि अननाय आरो मोजां मोननायखौ मोननानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। गोदान गोसोजों गोदान सोलो फैगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। गुबुननि बोसोन लानानै खामानि मावोब्ला बांसिन मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोआ मोजां खौरां होफैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननानै गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु आरो उदास जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जागोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन।
गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां सुथुरखौ फेजेननो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन सोरबा जोबोर खाथिनि लोगोआ मोजां खौरां होफैगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोग्गो साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि गोसोखौ बोनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव फिथाइ मोनगोन मोजां फिथाइ मोनगोन आरो गोसोआ दुंखांगोन। धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोनि साननाया देबोरनांगोन गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन सोरजोंबा रायखोमा जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिदा फंबायजों अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबबो मोनगोन लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव जेबो साननो रोंनाय नङा गोनो गोथो जागोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम मोनफ्रोमबो खामानियाव हेंथा नुजाथिगोन रांखावरियाव बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसाया बांसिन जागोन बेफार फालांगियावबो मोजां नङा होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि टेनसना बांगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुनजों गोरोबनो रोंनाय नङा सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ गोसोआव जिंगाया बांगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आयआ बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायलायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बहानिफ्रायबा हरखाबै
मोजां खौरां मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।